थालिरगोमोन ला भाइफोर ला बरिया ताजा माल थारे केला थालिरगोमोन आंनिखौ ला आंनासो मोजांसिन थालिर केला लेलो भाइ लग केला खम दामावनो जब्द माल थालिरगोमोन केला लेलो भाइ लग केला आंनिखौ ला आंनासो साबसिन बरिया फ्रेश ताजा माल लाफै राजेफोर गुसिंग्रा हाखुरग्रा साला नोंनि आखला बांद्राय जाबाय दे खिन्थु सिरि जना फानोबा फान नोंलाय मानथो गाख्रावदों होमबालाय दानो सौगासिनो सौनानै प्लास्टिक खामनाय मोनाम होलायगोन दानो सौलाय हायोबा नोंखौबो थाव सोबाना बिमा बिफानि हाथासुनि मोनजाहोलायगोन आं नांमारगौ लाबो हरसा नांमारगोन ना लाबो हर खिन्थु नोंनि थालिरखौसो होनो दे आं नोंखौ र' गुसिंग्रासो आंबो गुसिंग्रा हाखुरग्रा मानिबा सौग्रा केला भाइलग केला खेली भाइफोर लाफै आंनानो बरियासिन साफासिन आंना गोदैसिन गोथावसिन लाफै सामथायार गुसिंग्रासो माथो मा फानदोंब्रा नोंसोरलाय नुवाखै नोंहा मा फानदों बेस्ला बेफारियानो मानसि गोराब्रा मा बेफारि बेलाय मा बेफारि बिजनेसमेन बुं जाम्बालाय बिजनेसमेन दे नोंसोरनो बिजनेसमेन जाजोबदोलै माथो दाम थालिरालाय आखासेयाव 10 थाखा आंना नोंनालाय सामथायना आंना बारा नङा थाइबा नोंगो नोंनिखौनो लानोसै खोमालै होनबालाय आं थगायनो मोननाय नङा दे खिन्थु मा थगायलाबायनोब्रा बायनोथ' नागिरखादों सुवादा साला खम दामावनो होनानै आंनिखौ बायहोला आरो बे मा थाइबाल' होखो आया गावहानो बुंबाय थाइबा होननानै आंलाय थाइबा खेबथाम होनखादों माथो थाइबा मोनथामबा 15 थाखा जाया नामा आंलाय थाइबा होननायखाय थाइबाल'सो सानदों मा फांफुंब्रा बिदिबालाय बायालां लायाबा खारग'बावगोन नोङो नोंनि दांखोन्दाखौ सोरायलांबावनांगौ दालाय मालाय फुजाफोरा माबाफोराव होनोबा नोंनि बे खिथु एल'नाय मानाय आखाइजों दांलानायखौ सोरायलांबावनांगौ जाखो माबादि मानसिफ्रा नोंसोरलाय माबादि मानसि नोंसोर बादि मानसि लाबो 15 थाखाया मोनदों पेट आंनिखौ लाया मोनदों थगायजादों मोनदों पेट खेगोजा नोंसोर साला केला लेलो भाइफोर माबार बरिया फ्रेश माल ताजा लांफै खम दामावनो जब्द खाना जब्द माल थालिरगोमोन खेबसे जाबा खेबनै जानो लुबैगोन खेबनै जाबा खेबथाम जानो लुबैगोन थालिरगोमोन खाला आंनिखौ लांफै गुसिंग्रा नों मानो आं बुंनायाव बुंथेबाय थाले नोंहाल' गाख्रावनो मोन्थाय दं नामा होनबा फाना नामा होनबा फानब्रा नोंखौ फानना बुङाखै मानि बेलाय सिं बुंथिनाय बेलाय आरो माबा आंनासो मोजां आंनासो गोदै आंनिखौ बाय होलायनाय बेलाय ये तो मेरा आपुन का स्टाइल है नोम्फानि स्टाइल होनो दानो सौगासिनो सौनानै प्लास्टिक खामनाय मोनाम होलायगोनलां फैलाय हायोबा दम दंबा हमनानै गारदावनानै बल जोजाबासो थर मोनगोन थामसा मोननाङा नोंनि अहेब आंनि आखाइ मुथि एखे सौगोन अहबथिं खामिहारा थथाम थब्रै जलांगोन मिथिखा बेलाय जेम्सनिसो जेम्सनि डायलग होना आंखौ सिगिनो फैदों नामा नोङो डायलगसो मोनद' जेब्ला मोनगोन सिरि थाहाबलायगोन नों बेटा मा रेखानैजोंनो नांलायगासिनोलै रानना जानो रोङाखै नामा बेनो खय थाखायै हिरियै बेग्रि खालामदो थालिरखो 10 थाखाल'लै आंना आखासेयाव आंनिखौ ला आंना मोजांसिन दे थाइबा लाफै जोबोर खम दामावनो होदों थाइबा आइलाय मातैना थाइबाल'नो मातैनाबो एखे रोखोम गाहामानो मोजांलै मोजां लान्थिफाय लाफै एकदम ताजा फ्रेश माल बिफावनो मोननाय गोदैथार बैनासो गोरलैलै एकदम माबा दानफायनानै सुनि फोननानै माबा बस्थायाव सोलायनानैसो मोननाय बिना काम गैया रेबाथ' गाहामानो जागोन र' मोजां नङालै बिना एखेबारे खिबारिनि खेसेर बारिनि एकदम खि हासार होनानै माबाना देरलाबायना माबानायसो थगायदों नङा फ्रेश माल देयर इज नो फार्टिलाइजार बुस्थु देयर इज नो केमिकेल बुस्थु एन्ड दा सब अर्गेनिक बुस्थु अर्गेनिक रखमबालाय नोंहानिखौनो लानोसै आरो नोंहानिखौनो गाहाम जागोन बादि रखम मोनबाय आं लादो दे थाइबा नै ओरैबालाय फैसाया लाबो मा थाइबाल' होखो
हैनो बोरैलै गावनो थाइबाल' होननानै मा रखमलै आया आं थाइबा खेबथाम मोनखादों माथो थाइबा मोनथामा 15 थाखा जाया नामा हो लान्थि भाइ गैलालाय लान्थिया थगायजालायसिगोन सेख्लाजालायसिगोन गस्ला गानालासे फैबावो नामा ओइ आंनि मुङा लान्थि नङा दे बिसि खोथा बुंनाङा आंनि मुङा मेन्टेल भाइसो मेन्टेल भाइ अ मारै अखौ होनागोन दानो दे मेन्टेलानो जा सिन्देलानो जा लाबो 15 थाखाया आं बाया ए रखमबा अ 5 थाखा होननानै 15 थाखा मांगायबा जागोन नामा अ मारै बोरैलै बायबाय नालाय दा बायखाथारनांसिगोनानो थाइबा होनखाथारदों आङो दाजाबनो रोङा नामालै बेसे पाग्लामि आल्टु पाल्टु खोथा बुंनाङा मोजां हिरि खोथा बुंनोबा बुं जोपायलांजोबगोन दानो फैसा थाइसेबो होस्रानाय नङा दानो गम दं एकदम होदों नङा हा दम होदों बबेनि मेन्टेल ना सिन्देल नोङो गिगोन बायदि मोनदों नामा मा घन्टा उख्रायनो हागोन नोंलाय जोंखौलाय जोंनि बडिफोरखौ नुदोंना नुवाखै सिप्ले होआसोनो जायो मानसियासो मारैलै एक तापसो नुजो नामालै मानसिया लेफे थेबाय गेलेजोबगोन बेसे पांपुं खोथा नाङा आंनि सिगाङाव काला नोंखौ सौनानै प्लास्टिक खामनाय मोनामदाव गुलायगोन आं बडि लाना दम देखायनो फैदो साला ओइ नै सानै सिख्लाफोर फैदर' साला वाव आं फानगोन दे गुसुंग्रा बिसोरनो आं फानगोन थोद आंना नांथाराखै आं फानगोन हेइ सिख्लाफोर मा आदा बेफारिमोन छे बेफारि बुंनाङालै एसे गोजावदों बिजनेसमेन बुं बिजनेसमेन ए दे थालिर फानदों औ नै लाफैदोलै लादो जोबोर मोजां जोबोर गोदैथार आंनिखौ लाफैजादोंमोन आंना मोजांसिन नङालै थगायदों आंना दे सिनि साम्पा थालिरबावसो सिनि साम्पा बिनिया संख्रि साम्पा बानलु साम्पासो नंगौ औ नंगौ आरो बिना माबा आयथा थालिर ना गायथा थालिरनि माबा कस नांदेरलायबावसो आंना दे सिनि साम्पा बिराद सिनि बादि गोदै माथो दाम माबायालाय आखासेयाव थालिरा मा दाम आंना माबा आखासेयाव 10 थाखाल' बारा नङा आंना थाइबाल' लैजारौमोन बा 15 थाखायाव फाननाया सिख्लाफोरनोखाय दसेनो खमायलायबायानो जोंलाय जायना खमसिन बेनिखौसो लांगोनहाय एथ' दाम खमनि मानसि नोंसोर मा होनदों जेबो नंला दे आं अफार होबाय दे थाइब्रैयाव लांदो दे आंबो बिग अफार होबाय होमबा थाइथामाव लांदो है आंबो होमबा बिग अफार होबाय होमबा थाइनैयाव लांदो दे एबार आङो ट्रिपोल बिग अफार होबाय होमबा थाइसेयाव लांदो दे एसे खमायबाव दे होनबालाय अल अफाराव होबाय आङो 0आव लांदो दे माथो खालामबावनो सिख्ला मानसि आनलिमिटेड अफारखौनो होबाय आङो -0आव लांदो दे जाबाय जासिगोन लांसै नङा अफार नांगौ हा अफार नांगौ दे -1 अफाराव हरबाय आं थाद फाग्ला बिदिबालाय माथो उल्था दाहारसो नांगोन हा नोंगो हाट बिदिबालाय बोर जानलै हरमारगोन ना हरमारा आदामोन हरबा लांसै दे बुंनाबो लाबाय आरो माथो खालामबावनो लांनोबा लांथोसै दे लांदो होनबालाय लादोहाय फाननाय थाब बोरै जाखोलै गुसेंग्रा दुगायावनो बिराद लस जानाय बायदि मोनबायलां औ सानथाय आंबोथ' बेखौनो सानदों बिग अफार होनायावनो बिग लस जाबायलै माथो जोंहा सिख्लाफोर होनबाथाय एट्राक्सना एसे बेलेग जायोना बुस्थुआ माबाया दा मा रखर जाखो ना फन नाम्बारानो लाखिनो हाखो ना एड्रेसानो लाखिनो हाखो ना मुरायानो लाखिनो हाखो जेरैबो लसलै थै बाला नोंनो अफार होग्रोनानै फाग्ला बिदिखौ सोरबा अफार होयो नोंलाय माथो दाम खमायजेननाय फाग्ला गावहानो 15 थाखायाव फाननानै सिख्लाफोर नुनाय लोगोनो थाइबायाव फाननानै आयौ नोमफाया गुलाव गुसुं माबाया नोंसोर माथो जानो थालिरखौ खावना फानफैदोनो आयौ बाला खारदोलै साला होसोदोलै गयलालै बाला